मेट्रिक आरो गोजौसिन गेजेरारि आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ मान बावनायजों बरायनाय जायो। 2025 इं मायथाइयाव मेट्रिक आरो गोजौसिन गेजेरारि आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ दिनै खुंग्रिं दालाइसा आफाद एबसुनि 6थि तारांसात ब्रह्म देरहासात बान्था आरो खुंग्रिं गुदि बर' थुनलाइ आफादनि 4थि रमन कुमार बसुमतारी थुलुंगा बान्थाजों बरायनायजों मान बावनाय जायो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि बाहागो लादोंमोन। क'क्राझार सरकारि फरायसालिमानि लोगो बिबुंगोरा मानगोनां मुस्रि रुपनाथ गयारी बिथाङा बे हाबाफारियाव माननि आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन। 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएल आफादगिरि बिरदाव मुसाहारि, 10थि दुवार दुखुरा एबसुनि आफादगिरि मुस्रि सनजित बसुमतारीजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लानानै जाफुंसार होयो। नोंथाङा जे दिनैनि नैबे फरायसाफोरखौ मान बावनाय बा बरायना हाबाफारियाव गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैदों, बिथांमोनखौ मा थुलुंगा होनो सानो आरो मा बुंनो सानो? मोजां, जोबोद मोजां जादों। खुंग्रिं दालाइसा बर' फरायसा आफादा थांनाय दिनैनिफ्राय साननै सिगाङावनो आंनो खौरां हरदोंमोन। गाहाय आलासि हिसाबै देग्लायनि बे 2025 मायथाइयाव मेट्रिक आनजाद थामहिनबा HSLC आरो HS थाखोआव उथ्रिसार जानो हानाय बे ओनसोलनि फरायसा फरायसुलिफोरखौ बरायनाय, लोगोसे बेजोंनो बे 6थि तारासान ब्रह्म आरो 4थि रमन कुमार बसुमतारी बे बान्था राननाय मेलाव बिथांमोना आंखौ गाहाय आलासि हिसाबै लिंहरदों। बेवहाय फैनो मोननानै आं गोजोननाय मोन्दों, थुलुंगा मोन्दों। दा थुलुंगा हिसाबै बे बाथ्राखौनो बुंनांगोन, सासे फरायसा हिसाबै फरायसाफोरनि नाजानाया गोथार आरो गोथों जानांगोन, थि जानांगोन आरो बेबादि नाजालाङोब्ला बिथांमोना गाव गावनि थांखियाव सौहैनो हायो। दा जों बेखौ सिगाङाव दोननानै गावनि नाजानाय, गावनि दावगानाय बे लामाखौ गोथारै लालांनानै नाजालांबाय थायोबा सानसे बेलासे बिथांमोननि नाजानाया दिनै जेरै सेथि, नैथि, थामथि बान्था मोननो हादों बे मेट्रिक आनजाद एबा HS आनजादाव, थिग बेबादिनो इयुनावबो डिग्री लेभेल एबा जायफ्रा मेट्रिक आनजाद उथ्रिदों बिथांमोना हायार सेकेन्डारि लेभेलावबो आरो बे एखे थाखोआवनो उथ्रिनो हागोन। मात्र जोंनो नांगोन दिदोमथि नाजानाय, गोथार साननाय, गोथार गोसोजों दावगालांनो नाजानाय। बेखिनिखौ आं दिनैनि बे मिडियानि गेजेरजों फोरमायनो नाजायो एबा मेसेज हरनाय जायो। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खुंग्रिं गुदि थुनलाइ आफादनि बानजायनायावहाय 6थि तारासात ब्रह्म देरहासात बान्था आरो खुंग्रिं गुदि बर' थुनलाइ आफादनि 4थि रमन कुमार बसुमतारी थुलुंगा बान्था, बे हाबाफारिया दिनै खुंग्रिं ओनसोलनि सिङाव थानाय गंनै बर' बिजोंखौ लानानै जोङो बान्था राननाय हाबाफारिखौ जोङो लादों। बेवहाय जोङो टप 3 हिसाबै लादों। दा सिगां समाव जोङो सेथिल' लानाय जादोंमोन, नाथाय देग्लाय जोङो टप 3खौ लानाय जादों। जोंनि खुंग्रिं ओनसोलनि जोंनि खुंग्रिं गुदि थुनलाइ आफाद आरो खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि मेन थांखियानो जाहैबाय ओनसोलाव साफा साफा जोङो फरायसाफोरखौ माब्रैबा जोङो ओनसोलनि ओनसोलनि डेभेलप खालामनायाव साफा साफा राफोद फरायसा दिहुननानै लानो हायो आरो बिनि गेजेरजों जोङो फैबाय थानाय 2 बोसोर 3 बोसोरनि उनाव जों साफा साफा बे ओनसोलनिफ्राय साफा साफा जोङो दैदेनगिरि महरै आरो जों जेनेबा IPS अफिसार, IAS अफिसार बायदि बायदि बिथिङाव जोङो मोननो हानायनि थाखाय जों बेबायदि हाबाफारिखौ लानाय जादों। बिनि थाखाय जोङो स्पेसियेलि जोंनि दिनैनि बे हाबाफारियाव फैनाय जोंनिनो प्रफेसार गभर्नमेन्ट कलेजनि सार लकनाथ गयारी सारनिसिम बे हाबाफारियाव नुजाफैनायनि थाखाय साबायखर बावबाय। नोंथांनि दखरायाव माबायदि रिजाल्टखौ मोननो हादों? जोङो देग्लाय जोंनि खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव जोङो मोजाङैनो जों रिजाल्टखौ मोननो हादों। बेवहाय जाहैबाय जोङो टटेल खुंग्रिं जथाय गोजौ फरायसालियाव जोङो टटेल 96 टटेल एग्जाम होनाय जादोंमोन। बेवहाय जोङो 91 आनो टटेल पास जादों आरो जोंहा मोनसे फरायसालि दंबावो दा खुंग्रिं बड'लेण्ड एकाडेमि, बेवहाय जोङो
8 जनाव गासिबो 8 जन कमप्लिट जों पास जानायखौ नुनो मोन्दों। दा बेखौ नायोबा जोंनि खुंग्रिं ओनसोलाव जोङो दा सोलोंथाइनि हारा जौगाबाय होननानै जों एसेबाबो बुंनो हायो।